गिबि गिबियावनो नोंथांमोन नायगिरि चेनेलनिफ्राय बा जोंनिफ्राय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरग्रोनाय थाबाय। दा दिनैनि बे समाव जों नोंथांमोनखौ खावलायनायनि गुबै उद्देश्यआनो जाहैबाय गिबिसिन मुंदांखा बर' सावथुन बे आलायारन सावथुनखौ जोङो नैबे डिमाकुसिनि हाथाइसालियाव दिन्थिनो थाखाय थागथियारि खालामनाय जादों। दा बिनिनो फैबाय थानाय डिसेम्बर दाननि 23 अक्ट' खालाराव बारा सुनिबार खालार। दा बै दिनखालि बे ओनसोलनिनो मेलेमजिबि गेदेमा रायजो राजा नोंथांमोनखौ जोङो गुरै खावलायहरदों जाहाथे गोबाव समनिफ्राय गोबां रायजो राजा बर' हारिया नायनो होननानै आसा खालामनानै थानाय बे आलायारन मुंनि बर' सावथुनखौ नोंथांमोना नैबे डिमाकुसि ओनसोलनि बे गेवलां हाथाइसालियाव नोंथांमोना नुनो थांगासिनो दङ। ओंखायनो बै सानखालि नोंथांमोनखौ लोब फैनानै बे हाबाफारियाव बा नायफैनो थाखाय जोङो जोंनि नैबे आलायारन एन्टारटेनमेन्ट प्रेजेन्टेसननिफ्राय नोंथांमोनखौ गुरै खावलायहरदों जाहाथे लोब फैनानै बै सावथुनखौ नायफैयो। लोगोसेनो जोङो फोरमायबावनो सानदों जे जोंनि बे आलायारन सावथुननि जि टिकेटनि हार जोङो बेखौ गिबियै 150 सियाराव लोगोसेनो हायाव अर्थात तिरपालाव 100 रां। दा बे हिसाबै जोङो नोंथांमोननि सुजुग आरो सुबिदानि थाखाय टिकेटनि हारखौ एसेबां जों खालामाखै। दा बेखौनो जोङो नोंथांमोन बर' रायजो राजाफोरनि सिगाङाव गुरै खावलायदों जाहाथे नोंथांमोना बै दिनखालि लोब फैनानै जेन बे सावथुन दिन्थिनाय हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। बेखौनो बुंनानै जोंनि बे सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। आंनो जोंनि आलायारन एन्टारटेनमेन्ट प्रेजेन्टेसननिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय आरो लोगोसे खौरांगिरि बिथांमोनखौबो जोङो गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। आं बेजोंनो खावलायनो लुगैदों जे खौरांगिरिनि बिजोंजों जोंहा फैबाय थानाय डिसेम्बर दाननि 23 खालार खालि जोंनि बर' हारिनि गिबिसिन बर' सावथुन बे बर' सावथुनखौ दिन्थिफुंनो आखायाव लानाय जादों। बे गिबिसिन बर' सावथुननि मुङानो जाबाय जोंहा आलायारन। मिस्टार जोंदाव बड'साजों दिहुनजानाय सार बिथांनि मेहेरगोनां आखाइजों दैदेनजानाय बहुद बोसोरनिफ्राय गोमोहाबनानै दङमोन। जोंहा दिनै फैयै जोङो मोगथां महराव मोननो हाबाय। बेखायनो जोङो जोंनि उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि हाथाइसालि बा बजार खलायाव बे बोसोरनिनो डिसेम्बर दाननि 23 खालाराव बे बर'नि गिबिसिन बर' सावथुन आलायारनखौ दिन्थिफुंनो आखायाव लानाय जाबाय। ओंखायनो बै सानखालि डिमाकुसि हालामनि मानगोनां समाज सिबियारि आरो बर' सावथुनखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोना बै सानखालि फैनानै जोंनि हरसेनि हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामफैनो थाखाय बयखौबो खावलायहरनाय थाबाय। बेजोंनो लोगोसे खावलायबावदों जोंहा दिन्थिनायनि समा जादों मोनाबिलिनि 6 बाजि आरो नोंथांमोननि टिकेटनि हारफोरखौ नायनानै जोङो गोबां खालामनाय जायाखै। मात्र सेथि थाखोआव 150 आरो नैथि थाखोआव 100 अर्थात 150 आरो 100। बै सानखालि फैनानै बयबो जोंनि बर'नि जारिमिनारि बर' सावथुनखौ नायनो थाखाय बयबो लोब फैनानै हरसेनि हाबाफारियाव जोंखौ मददथि आरो हेफाजाब होनाय थाखाय खावलायहरनाय थाबाय। बेयाव शेयार बेबस्था जोङो डाइरेक्ट मोननै अपसन खालामनानै लानाय जादों आरो हानिखौ डाइरेक्ट एक्सट्रा खालामबाय, शेयारनिखौ मोननैल' अपसनखा। बिदि एसेबां माबा हाइ कुवालिटि बिदि खालामनाय जायाखै। যিসকলে বাজাজ কোম্পানীৰ পৰা বাইক চলাবলৈ ভাল পায় তেওঁলোকৰ বাবে ভাল খবৰ। মেগা লোন এক্সচেঞ্জ মেলাৰ লগতে কোকৰাঝাৰ চহৰৰ দাওহাৰু অটো এজেন্সিও দেৱালী ধামাকা অফাৰ লৈ আহিছে। দেৱালী ধামাকা অফাৰ 16, 17, 18 আৰু 19 নৱেম্বৰত 4 দিনৰ বাবে অব্যাহত থাকিব। লো ডাউন পৰিশোধ কৰি বাজাজ কোম্পানীৰ বাইক যেনে পালচাৰ, সিটি, প্লাটিনা, আপুনি এভেঞ্জাৰ, ডমিনাৰ আদি আৰু নতুনকৈ মুকলি কৰা বাইকও ক্ৰয় কৰিব পাৰে। নতুন বাইকখনৰ সৈতে আপুনি বিনামূলীয়া 5 লিটাৰ পেট্ৰল, 2টা হেলমেট, সিট কভাৰ, 12 ৱাচিং কুপন উপলব্ধ পাব। লগতে বাইক ক্ৰেতাসকলক এক বিনামূলীয়া নিশ্চিত উপহাৰ প্ৰদান কৰা হ'ব আৰু এক্সচেঞ্জ বিকল্পও উপলব্ধ হ'ব।
কোকৰাঝাৰ চহৰৰ এখন ডাওহাৰু অটো এজেন্সিয়ে নহয় লগতে কাৰিগাঁও উৎসৱ বিপণী দতমা উৎসৱ আপুনি ভোটত আউটলেট আৰু ফেষ্টিভ আউটলেট শাখা শ্ব'ৰুমত ওপৰৰ সুবিধাও লাভ কৰিব পাৰে অধিক বিৱৰণ পাবলৈ এতিয়া 6000399187 বা 8822018193 নম্বৰত ফোন কৰক